बाथ्रा बेनो जोबोद गिदिर जोंनि थाखाय मुलाम्फा गतिके ओंखायनो हादोरनि रायजोनि मा होननानैथ' गैया दिनैहाय तामुलपुराव फैनाय लोगो लोगो बे तामुलपुरनि सोमोन्दै गासिबो मिथिहैगोन आरो जोंनि बर' थुनलाइनि सोमोन्दैबो दरसेयावबो मिथिहैगोन आरो जों बेखौनो लुगैनानै बिथांखौ दिनै बेवहाय लेंहरदों आरो सासे हादोरगिरिनि जोङो जुदि बबेबा एडभाइस मोनोबा बेबो जोंनि थाखाय खाफालनि बाथ्रा आरो जोबोद गिदिर बाथ्रा ना बेथ' बर' थुनलाइ आफादनिसो मोनसे प्लेटफर्म जों दिनै राष्ट्रपति फैगोन बा बर'नि मोनसे जोंनि गार्जेन अर्गेनाइजेसन बे हिसाबै जों गासैबो बर' फिसा हिसाबै जों जिखि बिबानाव थायाथों मानो जों दिनै मदद होनो आवगायबोदों नाथाय बेवहाय बायदिसिना आयदानि सायाव सावरायनाया बेवहाय 100% बर' थुनलाइ आफादनि आरो बर' थुनलाइ आफादाव माखासे जोंनि बर' हारिनि जेफोर संगठनफोर दं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै जोंनि गुबुन गुबुन माने बर' आफादफ्रा बिनि सोद्रोमा जायो आरो बिनि सोद्रोमा हिसाबै बे हारि दानायनि बाथ्रा हारिनि राव थुनलाइनि बाथ्रा बेफोरखौ रायलायनायाव बिथांमोनहा बेवहाय थाफानानै बिथांमोनहाबो बर' थुनलाइ आफादनि बायदिसिना जेफोर थांखि लानाय बे थांखि लानायनि बेलायाव माखासे सुबुरुन होयो आरो माखासे थांखि बिथांमोनाबो दैखांनानै होयो गतिके दिनै बर'आव जेफोर जेंना बियो बर' थुनलाइ आफादनिल' जेंना नङा बे जों गावनिबो जेंना गतिके बर' थुनलाइ आफादाव बेफोर गोबां रायलायनांगौ दं आरो बर' थुनलाइ आफादाव जिहेतु गासै बर'नि माहारि आफादफ्रा दङ बेवहाय जुदि सावरायनानै जोङो बर' हारिनि भबिष्यतनि थाखाय सोलोंथाइनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङावबो थांखि लानानै बयबो बेखौ मानिलायनानै मावोब्ला आं सानो जोंहा जोबोद माने मोजां जागोन इयुनाव दा फोरोंगिरिनि खोथा बायदिसिनानि बाथ्रा फरायनायाव दावगायैनि बाथ्रा बे गासिबो बर' थुनलाइ आफादल' नङा जों मिथिङावल' डिसिसन लानांगौनि बाथ्रा नङा बेवहाय इन्डिभिजुवेलिबो साफा बर' हिसाबै सोरबा फोरोंगिरिब्ला बियो फरायसाफोरनि जेंनाखौ बुजिनो नाजानांगोन आरो बेखौ जोङो फोसाबनांगौबा मा खालामनो बे बाथ्राफोरखौबो बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादनि मन्चआव लाबोनो हायो मानो बर' फोरोंगिरि आफाद बियो गुदि माने मा होनो प्राइमारि टिचार एस'सियेसनफ्राबो बेवहाय सोद्रोमा आरो बर'नि फोरोंगिरि आफादफ्राबो बेवहाय सोद्रोमा गासैबोआनो दं गतिके गासैबो खोथाफोरखौ खलायै बुंलायलायोब्ला आं सानो बेवहाय बेफोरखौ फोसाबनायनि मोजां मोनसे थांखि फैनो हायो आरो बे थांखिनि गेजेरजों बर' हारिनि बेफोर जेंनाफोरखौ सुफुंनो हागोन जे जोंनि 61थि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बियो मोनसे जारिमिनारि जथुम्मा हिसाबै जानो थांगासिनो दं तामुलपुराव जेराव भारतनि हादोरगिरि मानगोनां बिथां रामनाथ कविन्दआ नुजाफैगोन आरो बियो जोंनि थाखाय गिबि बड'लेण्डआवबो गिबि आरो जोंनि दा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायावबो गिबि आरो आं सानो दिनै बर' थुनलाइ आफादावबो जेसेबां थान्दैफोर फैगोन आरो बर' थुनलाइ आफाद गागि जि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो जयै बे जथुम्मायाव बर'नि गासैबो इयुन बिथिंखौ नायहरनानै माखासे बर' हारिनि राव थुनलाइ सोदोमस्रि बेखौ जौगालांहोनायनि थाखाय खामानि मावनायनि जुनै माखासे मोजां बिखान्थि लानानै माखासे थांखि लानो हागोन जेफोर थांखिया इयुनाव जों जयै खामानि मावलांलायनायाव हारिखौ जौगानायनि फारसे मदद खालामगोन बेवहाय बिनि थाखाय रैखाथिनि बेलायाव जोंनि जिथु नखर बिफान मन्थ्रि दं मिरुनि बिथांमोनानो गासिबो खालामखायो आरो बेवहाय गाइडलाइन थायो सासे हादोरगिरिखौ माबायदि माने रैखाथि होनायनि बायहेरायाव थाङोबा जिखुनु जायगायाव थाङोब्ला राहा लानांगौ बे मथे बेवहाय गासिबो राहाया जागासिनो दङ आं सानो दिनै बड'लेण्डआव आरो बेबायदि मोनसे सोंथि फैया जे सोरहाबा बेवहाय रैखाथि गैया बा माबा मोनसे बेबायदि खैफोद जानो हागौ होननाय दिनै गासैबो बर'आव बर' गोरोबथानि गेजेरजों मोनसे गोजोन थासारिया फैबाय आरो रावनिबो गोसोआव बेबायदि गाज्रि साननाय बर'फोरनियाव गैया आरो गाज्रि समावबो बर'फोरनाव जायफ्रा जोंनि जेबो माने माबाजों सोमोन्दो गैया बेफोरनि सायाव बर'फ्रा मालाबाबो बेबायदि खालामफेराखै बा बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि जाफेराखै ओंखायनो आं सानो बेफोर दिनै सावरायनायनि खुनु बाथ्रा नङा मोनसेया जाहैबाय जिहेतु बे हादोरनि सेथि नोगोरारि बिनि गासिबो बिथिङावनो जोंहा माने सरकारनिफ्राय नखर बिफाना गासिबो राहाखौनो लायो आरो तामुलपुरावबो बेखौ दा लागासिनो दङ जिहेतु हादोरगिरि बिथाङा फैगोन बे जोंनि नैबे हालामनि बा जोंनि बिटिआरनि बा आसामनि हादोरगिरि फैनायनि उनाव माबायदि मुलाम्फा जागोन होननानै नोंथाङा सानो ना बेयावथ' मुलाम्फानि बाथ्रा फैया सब समाय मुलाम्फानि बाथ्राखौल' सानोबाथ' जाया बे जोंनि थाखाय देरगानांगौनि बाथ्रा जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बर' राव हारिमुनि जेफोर जोङो सानलायो रायलायलायो खामानि मावो
आरो बेफोरखौ जोङो दिन्थिफुंनो नाजायो। बेवहाय जोंनि सासे भारतनि हादोरगिरिया जोंजों फैनानै दान्दिसे थाफैगोन आरो जोंनि राव थुनलाइ हारिमुनि सोमोन्दै बिथाङा माखासे बेवहाय अध्ययन खालामगोन आरो गोबां शेयार खालामनानै मोनथिनानै लागोन आरो बिनि उनाव मालायनोबो बिथाङा बर'नि सोमोन्दै बर' राव थुनलाइनि सोमोन्दै फोरमायहोगोन। बेनो जोबोद गिदिर